दाबसे जायगायाव थांदोंमोन एकदम एराय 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 फैदोंमोन जायनो बेनो फावखा फुनहां फुनहां लामा लामा दान्दा गोलाव गोलाव होनानै आगुरिनानै फैसा खांदों जेन थेन एराय एराय 5 थाइनै 10 थाखा होयै होयै फैयै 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 गिदिंना फैफिनाय एकदम न'आव मोनफैथारसिगौमोन न' जिङावनो आरो सासे ओमफ्राय गथ' फिसा सेंग्रा गथ' फिसा लोगो मोननानै फोनफ्रजोबनाय गुफुर लंपेन्ट गानदोंमोन सेस धंस' गुफुर लंपेन्टआबो एक्सुवेलि बै लामा लामा आवग्रिनो मोना दान्दा होनानै रसि लागायनानै लामा लामा मानसिफोरखौ लामानि मानसिफोरखौ आगुरनानै फैसा खांनाय नियम गैया। आङो बिराद स्टाडि खालामबाय एक्सुवेलि बै हलि फेस्टिभेल अफ कालार्स एबा फेस्टिभेल अफ लाभबो होनना बुंदों दैखौ बे फेस्टिभेलनि सोमोन्दै आं स्टाडि खालामबाय नुबाय बै लामा लामा दान्दा गोलाव होथेनानै फैसा बिनायनि जेबो नियम गैया। रायनो गोसो जादोंमोन आङो रायाखै मानोथो रायनो मानसिखौलाय नङा होमबा सोरबा मिथियो खामानिखौलाय मानो रायनो थेवबो होना फैदों आङो लामा लामा। दा आं स्टाडि खालामना मिथिबाय एक्सुवेलि हलिखौ मानो फालियो बे कालार फोनो खावलायाव आंखौबो नै फोनफ्रजोबहरबाय गुफुर लंपेन्ट गानना थांफ्लांबाय आंबो गुफुर लंपेन्टआ सेस धंस' जालांजोब्बाय। दाना आङो दिनै बेखौनो फोरमायनो नागिरदों नोंथांमोननो नोंथांमोना मिथिखागौबो जानानै गोबाङानो जायफ्रा मिथिगौ भिडिअखौ नायनानै टाइम वेस्ट खालामनाङा स्किप खालाम बेलेग बुस्थु नाय एन्टारटेनमेन्टनि। जायफ्रा हलिनि सोमोन्दै मिथिनो लुगैयो जायफ्रा हलि गेलेयो जायफ्रा कालार फोनो खावलायाव सोरखौबा सोरखौबा जाखोनो जायखौनो बेखौनो बिथांमोना मिथिनो लुगैयोबा नायजागोन। हलि माबायदि फालिजेननाय जानाय सासे गोदो गोदायनि भगवत पुराणनि बायदिब्ला दै मोनसे हिन्दु धोरोमनि फेस्टिभेल बियो बै पुराणनि बायदिब्ला हिरण्यकाश्यप होननाय सासे राजा दङमोन आगोल मोनसे समाव एकदम गोदो गोदायनि महाभारतनि समाव आरो महाभारतनि समाव नामा जायखिजाया गोदो गोदाय महाभारतनि समाव होनबा आंना गोरोन्थि जानो हानाय जायखिजाया गोदो गोदायनि मोनसे समाव हिरण्यकाश्यप होननाय सासे राजा दंमोन। बै राजाया सानसेखालि इसोरनिफ्राय अर्थात ब्रह्मानिफ्राय बियो मोनबा बोर मोनदोंमोन। बियो मोनबा बोर मोनदोंमोन। बे मोनबा बोरफोरनि गेजेराव आं बुंजोबनो हायाबो जानो हानाय थेवबो मोननैसो बुंनि आङो। बे बोरा जाबाय बिखौ ओरैबायदि पावारफुल खालामनो थिनदों बिखौ दैयावबो जाहाथे रावबो बुथारनो हाया अख्राङावबो रावबो बुथारनो हाया हायावबो रावबो बुथारनो हाया बाहेरावबो रावबो बुथारनो हाया न' सिङावबो रावबो बुथारनो हाया अस्त्र एबा वेपनजोंबो बेखौ बुथारनो हाया सुनानैबो बुथारनो हाया गावनानैबो बुथारनो हाया जुनाराबो बुथारनो हाया मानसियाबो बुथारनो हाया आंखौ बेबायदि सासे मानसि खालाम होननानै बोर बिदोंमोन ब्रह्मनियाव। आरो ब्रह्माया बेखौ थां जागोन थां नोंखौ रावबो जुनाराबो मानसियाबो बुथारनो हानाय नङा सानावबो बुथारनो हानाय नङा हरावबो बुथारनो हानाय नङा दैयावबो बुथारनो हानाय नङा अख्राङावबो आरो माने जेरावबो नोंखौ बुथारनो हानाय नङा थां होननानै बेखौ बोर होबाय। बिराद देला जाबाय बियो हा दालाय जाबाय आरो बियो आंखौ सोर बुथारबावनो दानिया बियो अहंकार जाबाय मानसिया बिराद अहंकार रावबो बुथारनो हालिया ना बेखौ जेरावबो बुथारनो हालिया आरो रावबो बुथारनो हालिया मानसियाबो हालिया जुनार माने मानसियाबो हालिया जुनाराबो हालिया अरावबो हालिया दैयावबो हालिया जेरावबो बुथारनो हालिया नालाय देरला जाबाय। जायखौनो बेखौनो साजा होनो हमबाय बियो आंखौ सिबिग्रा खालाम जायखौनो बेखौनो बुङो बियो आंखौ फुजा होग्रा खालाम नङाबा खिन्थु बिपद दोङो। जायखौनो बेखौनो धुमकि होनानै बुग्लुं बुसि खालामनानै बियो गावखौ रायजोफोरखौ फुजा खालामहोबाय। जाय गासैखौबो बिनि रायजोनि राजाफोरखौ बियो आंखौ नोंसोर दिनैनिफ्राय फुजा हो फालि आंखौ भगवान बायदि सिबि आंखौ कृष्ण सिनो बाद दे होनदों। मानि मा कृष्णलाय मा बिलाय ओरै जाबाय देरला जाबाय बियो। खिन्थु बे हिरण्यकाश्यपनि फिसाज्ला प्रहलादा बिनि बिफानि मावनाय दांनाय आरो बाथ्रा बुंनाय आरो बिफाया गावखौ सिबिनो होनाय जि बाथ्रा बे बाथ्राखौ बिनिनो फिसाज्ला प्रहलादा मोजां मोनाखैमोन आरो मानियाखैमोन आरो बियो श्री कृष्णखौनो फालिबाय थादोंमोन। श्री कृष्णखौ बिराद मोजां मोनो बियो आरो बे सिबियो। बे हिरण्यकाश्यप अहंकारनि फिसाज्ला प्रहलादा गावनि बिफाखौ मालाबाबो फुजिनो राजि जायाखैमोन नाथाय बियो कृष्णखौसो बियो फालियोमोन आरो फालिनो गाराखैमोन बियो बिफाया अर्डार होसेयावबो। बिफाया बिखौ रागा जोंबाय, आरे नों फालतु गथ', आंनो नोंखौ जोनोम होदो, बेसें मानसिफ्रा आंखौ फालियो, आंखौ थोर थोर गिनानै आंखौ फुजियो, आंनि फिसाज्ला जानो नों आंखौनो सिबिया, नोंखौ दांनाय जागोन होननानै बिखौ माने बुथारनो थाखाय बुहुत जत्न लाबाय, नाथाय बुथारनो हायासै। बिराद बुथारनो सेस्था लाबाय बियो, मबेबा कुङायाव नाख्लायना होबाय, मबेबा पाहार सानिफ्राय नाख्लायना होबाय, बिल्डिं सानिफ्राय नाख्लायना होबाय, खिन्थु बियो थैथाराखैसै प्रहलादा। बेनिफ्राय बियो गावनि बिनानाव हिरण्यकाश्यपनि बिनानाव प्रहलादा आनै जागोन, बिखौ प्रहलादनि बिमानैखौ लोगो लाबाय, मा खालामनाया गाहाम जागोनलै बि गथ'खौ, अहंकारलै बि आंखौनो सिबिया दखन होननानै बिनानावखौ लोगो लाबाय हिरण्यकाश्यपा। हिरण्यकाश्यपनि बिनानावनि नामा जाबाय हलिका। बै हलिकाया बिदानो अर्थात हिरण्यकाश्यपनो मोनसे आइडिया होबाय, माबा खालाम बिखौ अराव खावथारनि, होमबासो थैसिगोन बियो, आं बेखौ आंनि मोदोमाव आं बामना लागोन, ओमफ्राय जोङो बे माबायाव जेनेबा बन जाबखो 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 जाबना दोननाय बनाव जोङो प्रहलादजों आंजों जनानै थागोन, बेनिफ्राय बे बनखौ अर थाम थामदानाव सुनानै हो, बेनिफ्राय आङो अर खामि गस्ला गानना लागोन, ओमफ्राय अर खामि गस्ला गानगोन नालाय आङो आं खामनाय नङा, ओमफ्राय आंजों थाफानाय प्रहलादा अराव खामलांजोबगोन बियो, प्रहलादा अराव खामख्रेबना हांगार जालांगोन बियो, आं एखेलेगे थाफागोन ज'नो, आं लागोन प्रहलादखौ आं लागोन आंनि माबायाव जेनेबा आं लाफागोन मोदोमाव बामना लागोन बा आंजों फज'नानै लागोन, ओमफ्राय बे बनखौ सुनानै होबानो जाबाय, ब्लाव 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 अर जोंगोन, आंथ' नाथाय अर खामि गस्ला गानना लागोन, प्रहलादा आन्था थाम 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 खामना सांगार जालांगोन, आं सला गानना लानायखाय आं खामनाय नङा, जागोन दे बिसानो खामनिसै। दंफां गिदिर गिदिर एकदम दंफां गिदिर गिदिर जाब जाब जाबनानै बेयाव माने हलिका आरो प्रहलादखौ फजना दोनबाय, ओमफ्राय अर सुनानै होबाय थाम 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 थामनो। नाथाय प्रहलादाथ' बिराद भगबान श्री कृष्णखौ सिबियो नालाय, बै समाव भगबान श्री कृष्णनि अन्नायाव माने बै हलिकाया गानना लानाय अर खामि गस्ला, बे अर खामि गस्लाया हलिकानि मोदोमनिफ्राय एकदम बिरखारलांनानै प्रहलादनि मोदोमाव गानजाहैनायसै आरो। बेनिफ्राय बे जाबाय भगबान श्री कृष्णनि अन्नायाव आरो भगबान श्री कृष्णनि बोर होनायाव बे गस्लाया हलिकानि मोदोमनिफ्राय बिरखारलांनानै प्रहलादनि मोदोमाव अर्थात गानजाहैनायसै सलाया। बेनिफ्राय प्रहलादा थैलासिनो थाबाय, अरा खामनो हादिया बेखौ, नाथाय हलिकाया खामनानै सांगार जालांबाय। दा बेनिखायनो बै खालिनो बै हलिका थैखालि अर्थात थैखालिनि अखानायै बेखौ बिराद रंजानायजों फालिनाय जायो। आरो बेखौ होनना बुंजों बेयो जाबाय गाज्रिया मोजांजों जेननायनि मोनसे फोरबो, बियो मोजाङा गाज्रिखौ फेजेननायनि मोनसे नेरसोन हिसाबै बै फुजाखौ फालिनाय जायो। हलिकायाबो सासे हिरण्यकाश्यपनि बिनानाव आरो गाज्रि आखुनि मानसिमोन, आरो बै गाज्रि आखुनि मानसिया बै सानखालि दिनै हलिनि सानखालि बियो जोबनानै थांदोंमोन। आरो बै हलिका हिरण्यकाश्यपनि बिनानाव हलिकानिफ्रायनो हलि सोदोबा फैदों। आरो बै जाथायखौ मन लाखिनो थाखाय माने मोजांजों गाज्रिया फेजेन जानायनि जि घटना जाथाय बेखौ गोसोखांनो थाखाय बेखौ जोंखौ फल' खालामनो थाखाय हिन्दु माइथ'लजियाव हिन्दु माइथ'लजिनि बायदिब्ला जों बेखौ फालिनांगौ। बेबायदिसो माने मोजाङा गाज्रिखौ फेजेननायनि मोनसे नेरसोन बियो। बेनिखायनो बैयो बेखौ फेस्टिभेल अफ लाभबो होनना बुंदों, मोजां मोनज्लायनायनि अनज्लायनायनि रंजालायनायनि मोनसे फोरबो बियो। निमाहा होलायनायनि गोबां सानजों सोदोबा नांज्लायनाय बुज्लायनाय खमज्लायनाय जाबोदों, खिन्थु दिनैनि साननिफ्राय जोङो बयबो हलि फोनलायनानै जोंनि गोरोन्थिफोरखौ गेना गोरोन्थिफोरखौ निमाहा होलायनाय आरो अनलायनाय रंजानायनि मोनसे फोरबो बियो। थ' बेबायदिसो हलिकानिफ्राय हलि जादों।